खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ जुबिन गार्ग थैनाय नायबिजिरनाय। शेखर ज्योति आरो अमृत प्रभानि सिआइडिनि कास्टडिया दिनै जोब्बाय। गाबोन सिजेएम बिजिरसालियाव गथायगोन। बिपिएफ बिजेपि गोरोबथा सावरायनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव हाग्रामा महिलारिया एनडिएआव फिन हाबनो थाखाय साखाफारा। सिंगापुर पुलिसआ 21 अक्टबराव आसाम एसआइटि हान्जाखौ लोगो हमगोन। हिमन्त बिश्व शर्मा। जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उनाव ब्रह्मपुत्र हायेन सावथुन फोरबोखौ 2026 मायथाइसिम दोनथ'नाय जाबाय। बिजेपिआ बिहार विधान सभा बिसायख'थिनि थाखाय बारग' आसाम आइपिएस अफिसार आनन्द मिश्रा आरो मेथाइ रोजाबगिरि मैथिली ठाकुरखौ बिजाथि महरै थिसनदों। आहमेदाबादखौ 2030 मायथाइनि 100 बोसोरारि कमनवेल्थ गेम्सनि थाखाय बानजायगिरि महरै गनायना लानाय जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ जुबिन गार्ग थैनाय नायबिजिरनाय। शेखर ज्योति आरो अमृत प्रभानि सिआइडिनि कास्टडिया दिनै जोब्बाय। गाबोन सिजेएम बिजिरसालियाव गथायगोन। मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव जोंहा मोनसे गिदिर खौरां दं। सानै गाहाय सुबुं शेखर ज्योति महन्त आरो अमृत प्रभा महन्तनि सिआइडिनि जिम्माया दिनै जोब्बाय। गाबोन 17 अक्टबर खालि सानैखौबो गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेट कर्टआव दिन्थिनाय जागोन। क्रिमिनेल इनभेस्टिगेशन बिफानआ गावनि मोनदांथिनि सायाव मोनसे आबुं दावगानाय रिपर्ट गथायनो थाखाय साखाफारा जादों। बाक्सा जिल्लायाव मोनसे गोदान जौगाखांनायनि फोरमायथिजों लोगोसे बे केसआबो बारायदों, जेराव मावख'गिरिफोरा गोबां गोनांथार फोरमानफोर बुथुमगासिनो दं। गुबुन फारसे मोनसे स्पेशेल इनभेस्टिगेशन हान्जाया थाग्रा नङै असमियानि सुबुंफोरनाव सोंथि खालामगासिनो दं, जायफोरनाव गोनां खौरां दं होनना मिथिनो मोननाय जादों। रुंसारि रोजाबगिरिनि न्यायनि थाखाय दाबि खालामबाय थानायजों लोगोसे गासै आसामनि बे केसनि सायाव रायजो राजाफोरनि गोसोआ गोख्रोङै नोजोर होदों। नैथि खौराङाव दङ बिपिएफ बिजेपि गोरोबथा सावरायनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव हाग्रामा महिलारिया एनडिएआव फिन हाबनो थाखाय साखाफारा। सावरायनायनि गेजेराव बिपिएफनि दैदेनगिरि महिलारिया एनडिएआव फिन हाबनो थाखाय थियारि। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स एनडिएआव फिन ज' जानो गोसो जानायखौ रायजोआरि महरै फोरमायदों। महिलारिनि बिबुंथिया बेबादि समाव फैदों जेब्ला बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव गोरोबलायनायनि सावरायनाया सोलिगासिनो दं। कक्राझाराव रायज्लायनानै बिपिएफ दैदेनगिरिया रोखा खालामो दि जुदि बिजेपिजों सावरायनाया जाफुंसार जायो अब्ला बिपिएफ दोलोआ फिन खेबसेबाव एनडिए दोलोनि बाहागो जागोन। बिपिएफआ बावैसो सिगां बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि बिसायख'थियाव 40नि गेजेराव 28 मासि आवग्रिनानै गोबां मासि आवग्रिनो हादों। राजखान्थि नोजोर होगिरिफोरा फोरमायो दि बे सावरायनायनि फिथाइया गोनांथार आरो बे सावरायनाया बड'लेण्ड ओनसोल आरो आसामनि ओनसोलारि राजखान्थियारि थासारियाव गोबां गोहोम खोख्लैनो हागौ। थामथि खौराङाव दङ सिंगापुर पुलिसआ 21 अक्टबराव आसाम एसआइटि हान्जाखौ लोगो हमगोन। हिमन्त बिश्व शर्मा। मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनाया हादोर नाङारि हेफाजाबजों दावगालांगासिनो दं। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै मिथिहोयो दि सिंगापुरनि पुलिस बिबानगिरिफोरा 21 अक्टबराव आसाम पुलिसनि स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम एसआइटिजों मोनसे गोनांथार सावरायमेल खुंगोन। बे जथुम्मानि गुबै थांखिया जादों सिंगापुराव गार्गनि थैनायनि गोमोथाव जाथायफोरनि सोमोन्दै नाजानायखौ गोरोबहोनाय आरो गोनांथार फोरमानफोर आरो केसनि फोरमायथिफोरखौ सोलाय-सोल' खालामनाय। गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों बे जाथायखौ फोसावनानै बुङो दि बेयो जोंनि अनजालु जुबिननि थाखाय न्याय मोन्नायनि फारसे आरोबाव मोनसे आगान। बे जौगानाया गासै आसामाव बिजिरनायनि थाखाय सोलिबाय थानाय रायजो राजाफोरनि दाबिखौ नोजोर होनानै मोनसे आबुं आरो पारदर्शी नायबिजिरनायखौ रोखा खालामनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान होयो।
ब्रैथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उनाव ब्रह्मपुत्र हायेन सावथुन फोरबोखौ 2026 मायथाइसिम दोनथ'नाय जाबाय। ब्रह्मपुत्र भेलि फिल्म फेस्टिभेल (BVFF) खौ मावख'आरि महरै दोनथ'नाय जाबाय आरो दा बेयो 2026 मायथाइयाव जागोन। मुंदांखा सुबुं रोजाबगिरि आरो हारिमुआरि आइकन जुबिन गार्गनि दुखुनांथाव आरो हरखाबै रुंसारि जानायनि उनाव बे थिरांथाया फैदों। सावथुन फोरबोखौ गुबैयै बे बोसोरनि थाखाय थि खालामनाय जादोंमोन। बिथांखौ मान होनो थाखाय दोनथ'नाय जाबाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ बिजेपिआ बिहार बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बारग' आसाम IPS अफिसार आनन्द मिश्रा आरो मेथाइ रोजाबगिरि मैथिली ठाकुरखौ बिजाथि महरै थिसनदों। भारतीय जनता पार्टी (BJP)आ फैबाय थानाय बिहार बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय सा 12 गोदान बिजाथिफोरखौ फोसावदों, जेराव 2 मुंदांखा मुंफोर दं। बेफोरनो जादों बारग' आसाम IPS अफिसार आनन्द मिश्रा आरो मुंदांखा रोजाबगिरि मैथिली ठाकुर। आसामाव खामानि मावबोनाय आनन्द मिश्राया बक्सार ब्यापनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन। गावनि डायनामिक सार्भिस रेकर्डनि थाखाय मिथिजानाय मिश्रानि खुंथायारि रोंमोनदांथिया BJPनि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामगोन होननानै मिजिंथिनाय जादों। बावैसो सिगां BJP दोलोआव हाबहैनाय रोजाबगिरि मैथिली ठाकुरआ आलीनगरनिफ्राय बिसायख'थि गेलेनानै राजखान्थियाव आगान होगोन। बेयो बिथांनि सांग्रां राजखान्थियाव गिबि आगान। फोसावजानाय गुबुन बिजाथिफोरनि गेजेराव बरनि सियाराम सिंह आरो अगियावनि महेश पासवान दं। बे फारिलाइजों लोगोसे BJP दोलोआ दा बिहार बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय सा 83 बिजाथिफोरखौ फोसावबाय होनना खौराङाव फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ आहमेदाबादखौ 2030 मायथाइनि 100 बोसोरारि कमनवेल्थ गेम्सनि थाखाय बानजायगिरि महरै गनायना लानाय जाबाय। आहमेदाबादआ मावख'आरि महरै 2030 जौथाइ बोसोरारि कमनवेल्थ गेम्सनि थाखाय थांखि लानाय बानजायग्रा नोगोर महरै गनायथि होजादों होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे फोसावनाया भारतनि गेलेनाय थांखिफोरनि थाखाय मोनसे गेदेर थुलुंगा होनाय, गुजरातनि गिबि मन्थ्रि भुपेन्द्र पाटेलआ बुङो। बे थिरांथाखौ कमनवेल्थ स्पर्ट्सनि मावफुं बर्डआ गथायदों। गिबि मन्थ्रि पाटेलआ गावनि अफिसियेल एक्स एकाउन्ट आगुआव टुइटाराव बे खौरांखौ फोरमायदों। बेखौ गुजरात आरो भारतनि थाखाय गोग्गाथाव बुब्लि होनना बुंदों। पाटेलआ बुङो दि बे जारिमिनारि माइल खुन्थियाया आहमेदाबादखौ भारतनि गेलेमु राजथावनि खालामनायनि जोंनि सिमांखौ सिगांहोयो। 2030 मायथाइयाव जानो गोनां 100 बोसोरारि कमनवेल्थ गेम्सआ बादायलायनायनि जारिमिनाव मोनसे गोनांथार आयदा दिन्थिगोन आरो बे हाबाफारिखौ खुंफुंनाया बुहुमनां थाखोआव आहमेदाबादनि थाथायखौ गायसनगोन। जानो हागौ बे ओनसोलाव गेदेर दाथायारि दाथाय आरो रांखान्थियारि रां थिसननायखौ बांहोगोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।